साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो मोनसे बेबायदि रादाब लानानै फैलायबाय जि रादाबा नोंथांखौ गोबां बाथ्रा फोरोंनानै गालांगोन आरो लोगोसे गोबां सिगिगोन आरो लोगोसेयैनो गोबां जाथायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना आं जि रादाबखौ लानानै फैदों बे जाहैबाय छत्तीसगढ़नि बिलासपुर होननाय जिल्लानि आरो बिनि सिङाव थानाय जि तारवा होननाय मोनसे ओनसोल बेयाव जानाय मोनसे जाथाय, जेराव 10 सा ख्रिस्टियान सुबुंफोरा आरजनि सम लादोंमोन। खौसेथि बिथांमोना नखरजों नखर, जों जायखौ फेमिलि प्रेयार होननानै बुङो, बे फेमिलि प्रेयार बिथांमोना खालामदोंमोन आरो बे फेमिलि प्रेयारखौ खालामनायखौनो माखासे दुथां मानसिफोरा फैनानै पुलिसखौ लाना फैनानै हमफैदों। येस अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना बे रादाबखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायदो, जे नोंथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ डिटेल्सै मोन्थिनो हागोन जे ख्रिस्टियानफोरनि सायाव मा जागासिनो दङ भारताव, बबे बबे रायजोआव मा जागासिनो दङ। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो बेखिनियावनो खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलाव दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे अल बटनखौ थुनानै लागोन, जेन गासै नटिफिकेसनखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन आरो हायोब्ला शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बेखौ दिन्थिग्रोनोसै, बिनि उनाव जोबथायाव आरोबाव फिन नोंथांमोननो मोजाङै डिटेल्सै नोंथांमोननो खोन्थाहैगोन। तो बिलासपुर से इस वक्त बड़ी खबर ले रहे हैं। तोरवा में धर्मांतरण का मामला सामने आया है। प्रार्थना सभा के नाम पर धर्मांतरण किया जा रहा था। हिंदूवादी संगठनों ने इस पर हंगामा कर दिया। परिसर में 10 से ज्यादा लोग वहां पर मौजूद थे और पुलिस ने 2 लोगों को हिरासत में भी ले लिया है। तोरवा थाना क्षेत्र के साई भूमि परिसर का ये पूरा मामला बताया जा रहा है, जहां पर धर्मांतरण का मामला सामने आया है। तोरवा की ये घटना है। प्रार्थना सभा के नाम पर धर्मांतरण किया जा रहा था। हिंदूवादी संगठनों ने इस पर हंगामा कर दिया। परिसर में 10 से ज्यादा लोग मौजूद थे। विशाल हमारे संवाददाता इस वक्त पूरे मामले पर जानकारी देने के लिए मौजूद हैं। विशाल, बता सकते हैं ये पूरा क्या मामला है? देखिए, जैसे ही कुछ हिंदूवादी संगठनों को जानकारी मिली कि तोरवा क्षेत्र में जो कि लगातार ये धर्मांतरण का खेल चल रहा है बिलासपुर जिले में और अन्य जिलों में भी, तो वो मौके पे पहुंचे और जब मौके पे पहुंची तो साई भूमि परिसर में ये कुछ खेल चल रहा था, जहां बताया जा रहा है, सूत्रों से जो हमारी जानकारी मिली कि वहां ब्रेन वॉश किया जा रहा है खास धर्म में परिवर्तन को लेकर। तो ये धर्मांतरण का मामला लगातार सामने आ रहा है। इससे पहले मैं बताऊं आपको, बोपका क्षेत्र में बहतराय, राजेंद्र नगर क्षेत्र, मस्तूरी, सेंद्री, तोरवा, इन तमाम क्षेत्रों में धर्मांतरण का मामला सामने आया था। मतलब आधा दर्जन से अधिक मामले 1 महीना के अंदर सामने आ चुका है। तो ये बहुत ही तूल पकड़ रहा है और धीरे धीरे ये मामला बहुत सामने आ रहा है। जी विशाल, जिन लोगों को हिरासत में लिया उन लोगों की तरफ से क्या सफाई दी गई है? देखिए, 2 लोगों को अभी कड़ाई से पूछताछ की जा रही। तोरवा थाने में वो अभी हैं। अभी उनका बयान लिया जाएगा, उनसे बातचीत की जा रही है आखिर क्या मामला चल रहा है। लेकिन जो इस पूरे मामले में एक बात सामने आई है वो ये कि कहीं न कहीं लोगों को प्रार्थना सभा के माध्यम से उनके ब्रेन को वॉश किया जा रहा था और धर्मांतरण के लिए उन्हें प्रेरित किया जा रहा था, मोटिवेशन का काम किया जा रहा है। प्रायः ऐसा ही मामला सामने आता है। तो अब देखने वाली बात होगी कि आने वाले दिनों में पुलिस किस तरह की कार्रवाई करती है। लेकिन इसमें जो मुख्य रूप से जो बात सामने आती है, तमाम हिंदूवादी संगठन लगातार ये आवाज उठाते रहे कि इसमें कोई कठोर कानून नहीं होने की वजह से जो लचीला धारा लगता है और जो कि अवेलेबल है, जो कि कठोर रूप से उस पर एक्शन नहीं ले पाती है पुलिस, इस कारण से ये मामला और भी बढ़ते जा रहे थे। चलिए ठीक है विशाल, इस पूरे मामले पे आप नजर बनाए रखिएगा। फिलहाल इस पूरी जानकारी के लिए धन्यवाद। ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांमोना जि रादाबखौ नायबाय, जि रादाबखौ गावनि मेगनजों खोमाजों खोनासंबाय आरो नायबाय, बे रादाबानो जाहैबाय छत्तीसगढ़नि बिलासपुर होननाय जिल्लानि आरो बिनि सिङाव थानाय तारवा होननाय जायगायाव जाय बेक्तिफोरा, जाय एजेड बेक्तिफोरा, जायफोरखौ गोबां बयस्थ जोङो नुनो मोन्दों, बैसो लानानै बोराय बुरै, बिथांमोना खौसेथि जानानै मोनसे आरजनि सभा खौसेथि जाना आरज लादोंमोन आरो बे आरज लानायखौनो दुथां मानसिफोरा
हिन्दु संगठननि माखासे दुथां मानसिफोरा नोजोर होदों आरो नोजोर होनानै पुलिसखौ लानानै फैदों आरो बिनि गेजेरनिफ्राय सानै व्यक्तिखौ हमनानै लांहोदों आरो दायो पुलिसफोरा बिथांमोनखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ जे थारैनो बेयाव धोरोम सोलायहोनायनि खामानि जादोंना जायाखै बे बाथ्राखौ बिथांमोना नायबिजिरगोन। दिनै ख्रिस्टानफोरनि सायाव मा जागासिनो दङ नायलाय मोनफ्रोमबो बिसयाव जोंनि खुलुमनाय सिबिनाय जोंनि आर'ज खालामनाय जोंनि मेथाइ खननाय बाख्नायनाय सिबिनाय बेफोरबायदिखौ खालामनो हायै गोबां जायगायाव जानानै दङ। बेफोरखौ खालामब्लानो धोरोम सोलायहोदों होननानै खौसेथि फैनानै गथायसे फैनानै हमनानै लांहैयो बेबायदि अबस्था जागासिनो दङ। जाय व्यक्तिफ्रा बे खामानिखौ मावदों बिथांमोना मेगननि देखायाव माखौ मावनांगौ माखौ मावगासिनो दङथाय गावसोरनि न'खरनि खाथियाव जौ फाननाय दखान दङ बेखौ बन्द खालामनो रोङाखै। गावसोरनि मेगननि देखायाव बहाबा दानलाय सुज्लाय जागासिनो दङ बेखौ बन्द खालामनो रोङाखै। गावसोरनि मेगननि देखायाव सेंग्रा सिख्लाफोरा गोबां गाज्रि खामानि मावगासिनो दङ बेफोरखौ बन्द खालामनो रोङाखै फोसाबनो रोङाखै। समाजनि गेजेराव गोबां गाज्रि जागासिनो दङ बेफोरखौ फोसाबनो रोङाखै। समाजनि गेजेराव गोबां गाज्रि पलिटिशियान्सफोर दङ बेफोरखौ फोसाबनो रोङाखै। समाजनि गेजेराव गोबां रोखोमनि गाज्रि सुबुंफोरा दङ गाज्रि राव रायग्राफोर दङ बेफोरखौ फोसाबनो रोङाखै। नाथाय मोजां जाखानाय मोजांखा सुबुंफोरखौसो दायनिगिरियाव खोख्लैबाय थानायनि खामानिखौ बिथांमोना मावगासिनो दङ। बिसोरसो बुजिसिगौ बिसोरसो मोनथिसिगौ मा खामानि मावदों। दिनै समाजनि गेजेराव बेसेबांबा गाज्रि सुबुंफोर दङ बैफोरबायदि सुबुंफोरखौ फोसाबोब्ला मा जायो बिथांमोना। नाथाय दिनै जिसु ख्रिस्टखौ खुलुमनाय सिबिनाय खालामनायनि थाखाय जिसु ख्रिस्टखौ दाव दाव खालामनायनि थाखाय जिसु ख्रिस्टखौ खुलुमनाय सिबिनायनि थाखाय दिनै गोबां मानसिफोरखौ तारना होगासिनो दङ दिनै नेवसिगासिनो दङ। अबयसे गासै बेफोर सिंनि बाथ्राफोरा बाइबेलनिफ्रायनो फैयो नङा होमब्ला अनजाग्राफोर बे जाहैबाय जिसु ख्रिस्टआ बुंखादोंमोन जे नोंसोरो आंखौ नाजावनायनि थाखाय नेवसिजागोन समाजजों मुगैजागोन सिथारजागोन जेलाव थानो गोनां जागोन बेफोरबायदि बाथ्राखौबो जिसु ख्रिस्टआ बुंखादों आरो थारैनो बेनो जागासिनोबो। दिनै गोबां जायगायाव जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखाय मुगैजादों फात्ता होजादों निन्दा होजादों। दिनै जाय आइजोफोरा बेयाव एजेड बोराइफोरा इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय खालामदोंमोन बिसोरखौ सान्तिखौनो होआखिसै जेन बिथांमोना माबा मोनसे उग्रपन्थिसो माबा मोनसे गिदिर दायनिगिरि दायसो मावदों होननानै बुंनायफोरबायदि। दिनै भारत सरकारा जोंनो उदांस्रि होयो आर्टिकेल 26आ जोंनो उदांस्रि होयो गाव गावनि धोरोमखौ फोसावनो थाखाय गाव गावनि धोरोमखौ धोरोमाव थानानै खुलुमनो सिबिनो थाखाय गावनि धोरोमनि बाथ्राखौ गुबुननो मोन्थिहोनो थाखाय आरो जाय जेरै गोसो बेबायदि गोसोहैनो धोरोम सोलायनो होनब्ला धोरोम सोलायनो हायो बेबायदि उदांस्रिखौ होदों। नाथाय जाय सुबुंफोरा दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावदों भारत सरकारनि आयेनखौबो मानियाखै। भारत सरकारनि जिथु आर्टिकेलनि जिथु आयेन दङ बे आयेनफोरखौ बिथांमोना मानिया नेवसियो आरो गावनि गोसो बायदिसो खामानिखौ मावदों। जि खामानिखौ मावदों बिथांमोना गावनि गोसो बायदि मावदों। आरो मोनसे बाथ्राखौ जों मोन्थिगौ बे बाथ्रायानो जाहैबाय बारावनो बुंनाय मोनसे सोदोब दङ बे जाहैबाय ब्रेन वाश खालामदों धोरोम सोलायहोनो थाखाय प्रलबन होदों होननानै बुंनाय बिथांमोननि जिथु बाथ्रा सोदोब बे सोदोबनि सायाव जेबो बिथांमोनहा फिननाय गैया केवल बुंनायल'सो। दिनै मिडियायाव रावखौबो बेबायदि फोरमान लाबोनानै होनो हायाखै बिथांमोना। दिनैबो जि रादाबखौ नोंथांमोना नुदों बेयाव रावनिबो फंसेबो बुंनाय सोदोबखौ नोंथांमोना खोनानायमोन नङा। बेयाव सासे एजेड आइजो जाया आयं होननानै आङो बुंगोन बे आयं बुरैया गोबां बाथ्राफोर बुंदों नाथाय बिथांनि बुंनाय सोदोबखौ जोंनो खोनाहोआखै। जाय आयंआ जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय हयथ' बिथाङाबो गोबां रागा जोंदों आरो बै दुथांफोरखौ गोबां रायदों। बेयाव बिथांनि महरखौ नुयोब्ला जोङो नुनो मोनो जे बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोनखौ रायदों बुंदों नाथाय बिथांनि बुंनायखौ साउन्डखौ भइसखौ मिउट खालामबाय खोनाहोआखिसै। अनजारा प्रियफोर जायफोरा बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदों दुथांफोरा धोरोम सोलायहोदों ब्रेन वाश खालामदों धोरोमनि थान्दा खालामदों नाथाय मोनसेबो फोरमान दिनैसिम होनो हायाखै फोरमान लाबोनो हायाखै। जिहेतु नंखाय बेनि गेजेरजों जोङो मोन्थिगौ मिडियानि मानसिफ्रा गोदै गोदै बुंगोन खोनासंथावना बाथ्राफोरखौ बुंगोन आरो खोनासंनायनि गेजेरजों मानसिफोरा नायगिरिफ्रा उत्तेजित जानाय बाथ्राफोरखौ बुंगोन। आरो जाय व्यक्तिफोरा बेफोरबायदि पुलिसखौ लानानै फैदों जि धोरोमनि संगठन होननानै बुंदों बिथांमोनाबो खोनासंथावना बाथ्रा जेरै ब्रेन वाश खालामदों ख्रिस्टियानफोरा प्रलबन होदों ख्रिस्टियानफोरा बेराम सोखानायनि मुङै साख्रि होनायनि मुङै धोन दौलत होनायनि मुङै मानसिफोरखौ ख्रिस्टियान खालामदों होननानै बेफोरबायदि सोदोबफोरखौ बाहायो। बेफोर सोदोबफोरा गुबुनफोरखौ मोनसे गरम खालामनो गुबुनफोरखौ
बे खामानिखौ मावनो थाखाय थुलुंगा होनो थाखायसो बिथांमोना बेफोरबायदि सोदोबफोरखौ बाहायनानै दुंदुं हाव हाव समफोरखौ जोंनि गेजेराव लाना फैबाय थायो। अनजाथाव प्रियफोर, जोंनि भारतआव दायो बे समा सोलिगासिनो दङ। दा बेयावखाय प्रियफोर आर'जआव थागोन, साबधान थागोन। जोंनि जायगायावबो बेफोरबायदि समफोरा फैगासिनो दङ, फैखागोनखा। मानोना इसोरनि बोसोना जोंखौ मोनथिहोखादों। देवब्ला प्रियफोर, बिथांमोननि थाखाय आर'जआव थादो। लोगोसे जि बिलासपुर जिल्लानि तरवा ओनसोलनि सिङाव जानाय जि घटना, बे जादोंमोन जाहैबाय मैया सानडे, बे सानडेयाव जानाय जाथाय। देवब्ला प्रियफोर, बेबायदिनो भिडिअ नोंथांमोन लागै लानानै फैबाय थागोन। दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावनानै दङब्ला प्लिज साबस्क्राइब खालामलांदो आरो मोनसे लाइक होनानै गालांदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो, जेन बयबो बे भिडिअखौ नुनायनि गेजेरजों बाथ्राखौ मोनथियो आरो आर'जआव हेफाजाब लाज्लायनो हायो। थेंक इउ।